Malah direkam pisajw ini Hello everyone, welcome back to my channel. Nwngtangmwnkwo ni गुबुन मोनसे बिराद भिडिअखौ नुनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि दिनै भिडिअखौ जोबजासिम नायनांगोन होननानै। लोगोफोर नै आङो दिनैहाय सानबाय ब्लग बानायनोसै होननानै गोबाव जाबायमोन नालाय। मा जाखो मा? दायो नै फुङावहायनो जोंहा फुंनि ओंखाम जाखांबाय आलु फाजा एवनानै दोनबाय दा दुगैहांबाय लोबखांबाय जि आरिबो सुखांबाय ओमफ्रायो जोंहा थाजों ना ओंख्रि संगासिनो आरो आइया एवहरग्रोनानै संहरग्रोबाय आरो ओमफ्राय होसनथ'वाखै आरो नाखौहाय ओंख्रिया गोदौगासिनो जानोसैलाय थाजों नाजों गोथावनो जानायानो जानाय खालाय डाइलगा बेल' जानायानो जानाय गोदौगासिनो नै ग्लब ग्लब ग्लबनो दसे गोदौहोबावनानै ओमफ्राय थाखौहाय एसे थुग्लिनोसै ओमफ्राय बिनिफ्राय नाखौ हरनोसै आरो एवना दोनखाबाय आइया ओमफ्राय ओंखामखौबो आङो दहायो फुंनिल' संदोंमोन आरो दा एसे माने दाहाय सानसुनिखौ आङो दा उनावहाय संगोन होननानै संथ'वाखै आरो दा संनोसै ओमफ्राय सासे नै आं मुलि दौदोंमोन बेनो गेलेगासिनोसै दैजोंसो मा मानो दैजों गेलेदों ना फानगोन आंना फानना आंनालाय फाना फिसा नोंना मा नामाय नोंना मा नाम हा नोंना मा नाम मामा नोंना मा नामाय दादा नोंना मा नाम होननानै सोंबाथाय दादा होननानैसो खिथायो मा नांगौहाय नायनो हा फानना आंना होना हाफानोसै थ' आया दुगैयानो मैयाबो दुगैयाखैफा माथोलाय इदिसो दुगैनाया जि गावसो साबोन फुनाया थैसोमलायो कार्टुनाव नुयो नालाय कार्टुनाव दुगैनाय साबोन फुनाय पेम्फोनाजों गेलेनाय बाबुलसिजों नुयो नालाय गेलेनानै लांनांगौ सबायखौ नोंना खिथिया फुनानै मानो सोबाय दं साबोनफोरा ओरैनो दोनदों Udah kasih dulu mana full ke? Ayo, tidak. Siapa? Kau kasih kamu. Kamu kasih kamu. Ye. Kisiya gosha goदान दे गस्ला गोदानखौ देखायनो इथिं थांलाय इथिं दावलां नाहर बा समायदोंथ' मामाखौ गस्लाया ग्रोब ग्राब हामो फोथा थुनसै ने लोगोफोर ओंख्रिया थाजों नाजों
खर'खौसो जागोनलै आं आङो मोनायाव जानो गियो ओंखायनो लानोसै सानावनो जा बुरजा जाखानोसै आरो आङो जा गोबाव जाबायमोन था ओंख्रि जायैया दिनैसो आरो जानोसै ओंखाम जानोसै मामा अबाव थांनायखो कार्टुन नायनाया मा खेवनांगौ बेखौलाय नायदो नै मटर बदल नायदो बरिया गोथाव मामियाबो ओंख्रिखौ जालायदों ओंख्रिखौल' जायो बेना ओंखामखौ जाया आइसो संदों आं सङाखै जाना लागोन र' ओंखाम जाखांबाय मामियाबो मुलि लोंखांबाय फुथुनोसै बेखौ लं थंखि जाबाय मानसि हासुनानै पेनखौ फुबाय दुन दाना मामा दुनगोन हा थ' गाखोदो बिसिना गाखोदो दसे फुथुनोसै बेखौ उन्दुयोना उन्दुआबाथाय बानानैसो फुथुनांगोन उन्दुनोनो बायो बियो फुथुनोनो खस्थ'थार ओमफ्राय लोगोफोर सोर निउ इयारनि पार्टि जागोन कमेन्ट हरखादो दाथ' आरो गाबोन सानसेल'सैसो ना दिनै 30 तारिखबा गाबोन 31 नेक्स्ट बुधबारावनो दिनै समबार गाबोन सानसेल'सैसो मालाबानो बोसोर 2024 जोबनानै 2025 जाफैलायबायना लोगोफोर माला बोसोर थाङो माला फैयो पात्ताखौनो मोना आङो दा मामिखौनो देरनायखौ पात्ता मोनलायासै आरो माला मैया दाख्लैसो गोरलै आखायाव लानायमोन ओमफ्राय नै दानो बिदि खारथिंनानै हारसिं गेलेना आलायनाय बिदिबो जाबाय जोंहा माला देरखा आंनि फिसाजो बिदि सानलाय बिदिबा लोगोफोर थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन दिनैनि थाखाय बेखिनियानो बाय ओमफ्राय लोगोफोर निउ इयारनि ब्लगखौ नायनो बावनाङा दे टाटा गाव रायलायनो नोङो बेयाव होथेनाङाब्रा